खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि बड' इडुकेसन इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय आङो आसाम पलिटिक्स जिके पार्ट 2 खौ लानानै फैबाय। सिगाङाव आङो पार्ट 1 खौ होखांखाबाय, नोंथांमोना नायाखैबा नायनानै लादो। बे पार्ट 2 आव आङो जोंनि जानो गोनां आसाम पुलिसनि एबि आरो इउबि आरो एसआइ लोगोसे डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव फैथावना कुइसनखौल' सेलेक्टेड खालामनानै गासै मोन 10 कुइसन लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो इम्परटेन्ट मोनदोंबा नट्स खालामनानै ला। अब्ला फैदो जोङो कुइसनखौ फारि फारि जागायलांनोसै। कुइसनफोरखौ नोंथांमोननि स्क्रिनाव होखानाय जाबाय। नोंथांमोना खेबसेयैनो कुइसनखौ नायनानै लादो। गासिबो कुइसनखौनो आं इम्परटेन्ट हिसाबै लाजोबदों, बेनिखायनो नोंथांमोना स्क्रिनशट लानो हागोन नङाबा लिरख'नानै लानो हागोन। 1 नाम्बार कुइसन आं फरायनोसै। हादोरारि नोगोरारि फारिलाइ NRC खौ बिथा खालामनानै थियारि खालामनाय जादोंमोननो। माखौ बिथा खालामनानै जोंना NRC खौ थियारि खालामदोंमोन होननानै बुंबा बेनि कारेक्ट एन्सारा अप्शन नाम्बार बि 1951 सेन्सास अफ इन्डियाखौ बिथा खालामनानै बानायनाय जादोंमोन। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। लोगोसे बेयाव मा होननानै बुंबावदों, फार्स्ट स्टेट टु आपडेट NRC इज आसाम। माने NRC आपडेट खालामनाय गिबिसिन रायजोआ जाहैबाय मा, आसाम। बेखौबो नोंथांमोना गोसोआव ला। 2 नम्बर कुइसनाव दङ, नोगोरारि सोदांनाय आयेन 2019 खौ भारतनि संसदजों बारहोनाय जादोंमोन। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार सि 11 डिसेम्बर 2019। बेबो जोबोद इम्परटेन्ट, नोंथांमोना गोसोआव ला। कुइसन नाम्बार 3 आव नोंथांमोना नुनो मोनदों, आसाम एकर्ड मुभमेन्टनि सिङाव ब्रह्मपुत्रनि सायाव बबे दालांखौ लुनाय जादोंमोन? हुइच ब्रिज अन ब्रह्मपुत्र वाज कनस्ट्राक्टेड आन्डार आसाम एकर्ड मुभमेन्ट? होमबा जोंहा मा दालांखौ बानायनाय जादोंमोन? बेयाव मोनब्रै अपसननि मादाव अपसन नाम्बार सि पन्चरत्न ब्रिज, जायखौ जों नरनारायण सेतु होननानैबो मोनथियो। नोंथांमोना गोसोआव ला, अपसन नाम्बार सिआ कारेक्ट एन्सार जागोन। नोंथांमोना स्क्रिनाव नुबाय अपसन नाम्बार सि। दाना 4 नाम्बार 5 नम्बर 6 नम्बर कुइसनखौबो आं फरायखानोसै। 4 नम्बर कुइसनाव दङ, आसाम गोरोबथानि सिङाव आसामाव बबे थाव सोदांग्रा कारखानाखौ लुनाय जादोंमोन? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार बि नुमलीगल अइल रिफाइनारिखौ लुनाय जादोंमोन। 5 नाम्बाराव दङ, आसामनि गिबिसिन आइजो गिबि मन्थ्रिया सोरमोन? एन्साराव जागोन अप्शन नाम्बार सि अनवारा ताइमुर। बिथाङा 6 डिसेम्बर 1980 निफ्राय 30 जुन 1981 सिम बेयो गिबि मन्थ्रि जानो हादोंमोन। गोसोआव ला। दाना कुइसन नाम्बार 6 आव दङ, भारतनि संबिजिरखौ नाजावनाय जादोंमोन। द कनस्टिटिउशन्स अफ इन्डिया वाज एडप्टेड अन। माब्ला नाजावामोन? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा अपसननिफ्राय अपसन नाम्बार सि 26 नभेम्बर 1949। आरो बेखौ माब्लानिफ्राय जोंहा बाहायदोंमोन होननानै बुङोब्ला 26 जानुवारि 1950 निफ्राय बाहायदोंमोन। गोसोआव लाबानो जाबाय। दाना फैदो जोङो नायबावनोसै नेक्स्ट कुइसनखौ। बेयाव नेक्स्ट कुइसना दङ नै कुइसन नाम्बार 7, कुइसन नाम्बार 8, कुइसन नाम्बार 9 आरो कुइसन नाम्बार 10। नोंथांमोना नायदो, 7 खौ नायग्रोदो। भारतनि संबिजिरखौ बेजों बानायनाय जादोंमोन। माने द कनस्टिटिउशन्स अफ इन्डिया वाज फर्म बाय। माजों बानायदोंमोन? अपसन मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बि कनस्टिट्युएन्ट एसेम्ब्लिजों बानाय जादोंमोन। गोसोआव ला। दाना कुइसन नाम्बार 8 आव दङ, संबिजिर बानायग्रा गिबिसिन हादरा जाबाय। फार्स्ट कान्ट्रि टु मेक कनस्टिटिउशन इज। होमबा बबे जागोन? अपसन नाम्बार सि USA। USA आनो बानायग्रोदोंमोन कनस्टिटिउशनखौ। गोसोआव ला। दाना कुइसन नाम्बार 9 आव, भारतनि संबिजिराव मोनबेसे बाहागोफोर दं? इन्डियान कनस्टिटिउशन कन्टेन हाउ मेनि पार्ट?
बा अपसननि मादाव बेयाव जागोन कारेक्ट एन्सारा 25 पार्ट। नोंथांमोना बे कुइसनखौ एसे मोजाङै नायनांगोन। सिगाङाव जोंना इन्डियान कन्स्टिटिउसनाव आर्टिकेला 395 दंमोन आरो पार्टआ 22 दंमोन आरो शेड्युला 8था दंमोन, नङा होमबा? बेखौ जों बयबो मिथिखागौ। नाथाय दा प्रेजेन्ट समाव जोंना मा जाखो, आर्टिकेला 395 निफ्राय बांनानै 448 आव जाहैबाय आरो पार्टआबो खोन्दोआबो सिगाङाव 22 मोन, दा मोनथाम दाजाबदेरनानै 25 जाबाय। गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर। होमबा अपसनाव 25 होयोब्ला जोङो बे 25खौनो कारेक्ट एन्सार होनांगोन। जुदि 25 थायालासिनो 22ल' दङब्ला जों 22खौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया 10 नाम्बार कुइसन, जोबथा कुइसन। इन इन्डिया कन्स्टिटिउसन द मेथड अफ इलेक्शन अफ प्रेसिडेन्ट हेज बिन टेकेन फ्रम हुइच कान्ट्रि, बबे कान्ट्रिनिफ्राय लानाय जादोंमोन बेखौ सोंदों। बर'निखौ जों फरायनोसै। भारतारि संबिजिराव हादोरगिरिनि बिसायख'थिनि आदबखौ बबे हादरनिफ्राय लानाय जादों? होमबा मोनब्रै अपसननि मादाव जोंना अपसन सि आयारलेण्डनिफ्राय लानाय जादों। नोंथांमोना बे कन्स्टिटिउसननि बबे हादरनिफ्राय माखौ लानाय जादों बेखौ मोजाङै नायबानो जाबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो फरायथिनानै होबावनोसै। बबे हादरनिफ्राय जोङो माखौ बिनानै लाबोदों एबा दाहार बायदि लादों एबा कपि खालामदों बेखौ जोङो नायनोसै। नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनबाय नै इउएस कन्स्टिटिउसन एबा जोंना इउएसनि संबिजिरनिफ्राय एबा कन्स्टिटिउसननिफ्राय जोंनि भारत हादरा माखौ लानाय जादों। नोंथांमोना नुबाय फान्डामेन्टेल राइट, इन्डिपेन्डेन्स अफ द जुडिशियारि रिभिउ, द इम्पिचमेन्ट अफ द प्रेसिडेन्ट, रिमुवल अफ सुप्रिम कर्ट एन्ड हाई कर्ट जाजेस एन्ड पस्ट अफ भाइस प्रेसिडेन्ट। बिसोरखौ गासिबो बबे हादरनिफ्राय लानाय जादों? इउएस हादरनिफ्राय लानाय जादों। इउएसनि कन्स्टिटिउसननिफ्राय लानाय जादों। गोसोआव ला, नैबे सुप्रिम कर्टनि आरो हाई कर्टनि जाजखौ बोखारनाय, बेखौ बबेनिफ्राय एबा बबे हादरनिफ्राय लानाय जादों होननानै एखमबा सोङो। बेनिखायनो नोंथांमोना गासिखौबो गोसोआव लाजुब। ब्रिटिश कन्स्टिटिउसननिफ्राय जोंनि भारत हादरा माखौ लाबोदों? बेयाव दङ पार्लामेन्टारि गभर्नमेन्टखौ, रुल्स अफ ल'खौ, लेजिस्लेटिभ प्रसिडिउर, सिंगेल सिटिजेनशिप, केबिनेट सिस्टेम, प्रोग्रेसिभ राइट, पार्लामेन्टारि प्रिभिलेज एन्ड बिकेमेरेलिज्म। बिसोरखौ गासिबो ब्रिटिश कन्स्टिटिउसननिफ्राय लानाय जादों। नोंथांमोना गोसोआव ला। आरो नेक्स्टआव दङ आयरिश कन्स्टिटिउसननिफ्राय माखौ लादों होनबा डाइरेक्टिभ प्रिन्सिपल अफ स्टेट पलिसि, द नमिनेशंस अफ मेम्बार्स टु राज्य सभा एन्ड मेथड अफ इलेक्शंस अफ द प्रेसिडेन्ट। बेफोरखौ आयरिश कन्स्टिटिउसननिफ्राय लानाय जादों। होमबा लोगोफोर, बेखिनियावनो आं नोंथांमोननो मोनजि जोबोद इम्परटेन्ट फैथावना इन्डियान आरो आसामनि पलिटिक्सनि कुइसनखौ नोंथांमोननि सिगाङाव आं फरायनानै खिन्थाखांबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, गाज्रि मोनदोंबा डिसलाइक खालामनानै कमेन्ट हो। गोजोन्थों।